बे थासारिनि सायावसो आङो सावरायगोन। दा जियानो जा, दा जोंनि गामि हिसाबै जोङो नायोब्ला, बे गामि हिसाबै नायोब्ला जोंनि गामिया सोलोंथायाव बेसेबां जौगानाय बेखौ हिसाब खालामना नायोब्ला जोङो मोनो। दा गामि हिसाबै जोंहा बेसेबां सोलोंथायाव जौगानाय बेखौ जोङो हिसाब खालामबा जोङो मोनगोन। आरो बेखौ हिसाब खालामनानै नायोब्ला दिनैसिमबो जोंनि गामियाव माखासे जोंहा सोलोंथायाव जौगानाय जोङो नुनो मोनाखै। जोंनि गेजेराव बा जोंनि गामियाव माखासे जोङो सुबुं धोनफोरखौ जोङो मोननो हायाखै। जोंनि गामियाव थोजासे BA पास दिनैबो गैया। आखाइ फारसेयावनो जोंहा साननो हानाय दिनैसिमबो BA पास दं जों गामियाव, नङा होमबा? दिनैसिम मास्टार डिग्री गैया, सोरबा MA, MSc ना M.Com बिदि जोंहा थोजासे जोंनि गामियाव गैया दिनैसिमबो। आखाइ फारसेयावनो साननो हानाय दङ। दिनैसिम जोंनियाव थोजासे सार्भिस हल्डार गैया। दङ होनबा रायजोफोर? गैया ना? दिनैसिम जोंहा मोजां बिजनेसमेन जोंनि गामियाव गैया। दा फारफ्रोमबो बिथिङाव जोङो नायनो थाङोब्ला जोंनि गामियाव गैया होननानै जोङो बुंनो हायो। दा बेखौ जोङो खालामनो गोनांब्ला, दानो गोनांब्ला मा होननानै बुंदों, जोंनि गासैबो बे इयुन जोलैफोरखौ जोङो दानिफ्रायनो मा खालामनांगोन होननानै बुंदों, जोङो जोथोन लानो हानांगोन। दा जोंहा बिदि माखासे फरायसाफोर दङ, उन्दै उन्दै फरायसाफोर, नङा होमबा? दा बिसोरनि गोसोआव जेबो बिदि सोंथि बिसोरनि गोसोआव दा बेरखाङाखै, नङा होमबा? दिनै सोरबा बेखि चक्लेट गरसे गारना होयोब्ला, नङा होमबा, बिसोरो जोम जोम होसोलांना जाहैगोन आरो ना। दा बिखि सोरबा मिथाइ लानानै देखायफैयोब्ला बे उन्दै उन्दै गथ'फोरा मिथाइखौ होसोलांगोन आरो, नङा होमबा? दा होसोलांगोननि खारना मा? बिसोरनि मिथाइखौ नुयोबा होसोलाङो, नङा होमबा? बिनि खारना मा? मानोना बिसोराव गोसोआव दा जेबो साननो हाथ'वाखै। अर्थात बे समाव जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरा बा फंबाय बिनानाव मोना बे जेबो साननो हानाय गोहो जाथ'वाखै। दा बे साननो हानाय गोहोखौ जों बोरै लाबोनो? दा बे साननो हानाय गोहोखौ जोंनि गारजेनफोरासो लाबोनो हागोन, नङा होमबा? दा मोजां जुदि बेखौ उन्दैनिफ्रायनो जुदि मोजां बेखौ बुजायोब्ला, मोजां आखल बेखौ सोलोङोब्ला, नङा होमबा, बियो माब्लाबाबो बियो गाज्रि जानाय नङा। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरनाया बेसो, दा जोङो उन्दै समनिफ्रायनो जोंनि गथ'फोरखौ, जोंनि फरायसाफोरखौ जेब्लाबो जोङो मा होनांगोन? मोजां गियान, मोजां सोलोंथाइ, मोजां गुनखौ जोङो जेब्लाबो जोङो फोरोंनो हानांगोन। जाय फरायसाखौ बा जाय गथ'खौ जों उन्दैनिफ्रायनो जुदि मोजां शिक्षाखौ जोङो होनो हाया, बा मोजां खोथाखौ सोनानै होनो हाया, मोजां आखल सोलोंनो हाया, बे गथ'खौ जोङो देरनायनि उनाव बा बे गथ'आ देरनायनि उनाव माब्लाबाबो मोजां आखलनि जागोन जोङो बेखौ बारा आसा खालामनो हाया। हयथ' सोरबा सासे सानैया जाहैनो हागौ देरनायनि उनाव, नङा होमबा? खिन्थु मेक्सिमामखौनो जोङो, गोबांखौनो जोङो मा खालामनो हाया? मोजां माने जाहैगोनखौ जोङो आसा खालामनो हाया। दा बेनिखायनो सोलोंथाइनि बेलायावबो बेनो, जोङो सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौबो जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो मा खालामनांगोन होननानै बुंदों? मोजां सोलोंथाइखौ जोङो होनो हानांगोन। मानो होनोब्ला बिसोरो जोंनि गुबै धोन। बे जोंनि भबिसतआ बे फरायसाफोरनि बा गावबा गावनि गथ'फोरनि सायावनो जिथुके सोनारो, नङा होमबा रायजोफोर? दा बेनिखायनो जोङो गासैबो जोंनि गारजेनफोरा मोनसे साननाया सोमजिनांगोन। बे मा सोमजिनांगोन? आं जेरैखि जाया आंनि गथ'खौ आं मोजां खालामगोन। बे खोथाखौ जोंनि साफ्रोमबो गारजेनफोरा गोसोआव लानो हायोब्लानो जोंनि
गामिनि फरायसाफोरा बा जोंनि गथ'फोरा अट'मेटिक मोजां जागोन आरो जों गामियाव जोंनि सोलोंथाइनि जि थासारि बे थासारियाबो सोलायगोन होनना आं सानगोन। नङा होमबा रायजोफोर? जोङो बे साननायखौ जोङो जेब्लासिम जोङो लानो हाया अब्लासिम जोङो माब्लाबाबो जोंनि फरायसाफोरखौ जोङो मोजां खालामनो हानाय नङा। दा जोंनि जिथु गार्जेनफोर, आं गार्जेनफोरनि सायावनो एसे गोबाङै बुंनो नागिरदों। मानो होनोब्ला जोंहा फरायसाफोरा गोबाङानो बुजिनो हानायाव गैया, नङा होमबा? दा आं बेखौनो खावलायनो नागिरदों गामि हिसाबै, दा जोंनि गेजेराव माखासे थासारिखौ जोङो नुनो मोनो, माखासे न'खरनि माखासे गार्जेनफोरनि थासारिखौ जों नुनो मोनो। दा माखासे उन्दै उन्दै फरायसाफोर बा जोंनि गथ' गथायफोरा माखासेखौ जोथोन लानायखौ जोङो नुनो मोना। दा माखासेखौ जोङो समाल'सना खालामलायनायखौ जोङो नुनो मोनो ना? सोरबाया सोरखौबा मायबा मोनसे बुङोब्ला गाज्रि माने मावनायाव बा गाज्रि खालामनायाव जुदि मायबा मोनसे बुङोब्ला बा मायबा मोनसे जुदि माबा खालामोब्ला बेयाव जोंहा